तो बने मांगना मालाय लागते सुगानि माब सारो सिंगल बार को बोला बनि प्राणी बाजारनो सारे रुवाजारनो किसा सारना दे सारदि रुवाजानो ए रुवाजा सार रुवाजानो किसा सारना दे रुवाजा तो अबले रुवाजा तो लगे रुवाजा तो अच्छा कैसा कौ सुनाम जुमाने ताबो जे निनारो फाये सुबासुर फायका एफएस बदि अफ त्रिपुरी हालाव एके ब्राउ सुबासुर फाय माने ताबो निनि बखा बाहाय के मातम जे फैसा साइक काम खे मा तुं जागौ हांजागौ आं दङ हामबाय खे तुं जाखा सिने त्रिपुरा नि अब हांजा माने हांजागै तुं जाखा ब्राउ तो ताबो जत तो फैमिलियै थांचा खागे मिलिए दाबो खाबाय खुबाय खागे नरावनो हामजाबाय ताबो जे सुबासु खायगा नों अबना खूब जथेष्ट निनिबो खागा हामजाखो नांलाय हांजागा के एकदम हांजागा आं रुवाजा तमा आतय बानो फा बदर रुवाजा नों सोर रुवाजा नाबले रुवाजा नां कैसा कौ साना मसुगो नों तो पारानि रुवाजा Engke tabok je ro no hok kham mane ni parani bro ni no hok khamane tin poribar no hok khamane tabo sabo subakha sabo tama khaika obor ni bukha bai ke matung tabor kisas tabok sinani musugo ini tiprani bae chalo subale bane je suba sukte bane de ya terus subakha kai angka ke joto pati joto podek unga podek kal joto to runani to sumona boto rukha to jothesto ani midi dibo sumo rani mojo daibo sini jeng manfa suba sung maya bako pati kono maya bako sung he subalai tungo bola bola yakho kang klai onek bola garasi ma oh aro tabo ruwaza khobna khatak Rolim siya सुबासु खायासि नै जों प्रालिया प्रालिया जत समग्र सरकार खादि बनाइ है जत सुबासु खायासानि जों आरो बेलेग बेलेग खायो जों जत सुबाखा खपाये तब आरो जत सरकार जत चिनि बुकुंगरा बिजिपि उपर आइपिपि उपर जत खाया जत पार्टी न बार खायो जोंनि आरो बेसिबाग चिनि बुकुंगरा तये आरो बेसिबाग प्लेस सुबासु रोखा तिनि बोरै दङ निया बोरै दङ अक्सा बोरै दङ अबहाय क्लास डेली रै दङ अच्छा इनके ता किसा या हास्ते आफां जे ताबो या हास्ते न सालाव दंनाय दं बराव रावले ताबो तमा साइ कालां थांगा बा तमा बुजाय कालां थांगा बा कोनो फायदे फायका ना फाया को अबन किसा सन साइ खनार खांगे बेले किसा अब तो वर्तमान सरकार तो सरकार तो फास आं जे नुहो खांगा थांनाय 11 तारिख सिरबार तो बनि नुहो खांगा हक खामाने हक खामाने परे तो सरकार फास फायका अवश्य बीजेपी सरकार हि माने जों कैसा प्राणी भाबो स्नि जागमोन गोनांबा क्लाय बाव फायका फटो रक्षा केसता बुई थांगा बाव बुई थांग्ला बाव थां बेखा सुबा सुक कोनो ताबु फना रियाखौ दाउ प्राणी अवश्य नि सुसातिया आं माने रुवाजा समयनो बेपारसे कोन आं पाति पदि राव थुनाय जासराया लां तो प्राणी रुवाजा ओ पाइखां सुसातिनि फायका सुसातिनि फायै बाव सुबा सुरि गंगा कबल टबल राव रि कुतुं माइसिनि बा रि कुतुं राव ताव तो माइसिं सांमा मासि सिंलाय बा मावमासि कसang mana tei bau ri kutung rau bang maya ri klein haga bo bekhang klarai sta horo ongkha ri kutung ro pheka emle donjoi tripura bo pheka bo phaye to mairung bai bini je pharmani talo jini moi kutung thai kutung joto rang kho poisa bini je pharmani roi klein haga bo thai bekhang klai bo thai bekha ber ma sanai milenu kang klai bo bekhai kristan rong pheka Pakistan haro Pakistan pheka Pakistan pheka
बिस्तार फाये बबो बिनि जे फारमानि बबो बिबाय सादि सादि रेक्लाइन थांका आराम रेक्लाइ आबो इमफ्राय आं तो बिस्तार तो अवश्य आं प्राणी से रुवाजा भाबो माने नियम से माने रुवाजा मेन कखा रुवाजा माने मेन अनि दायित्व से रुवाजा रुवाजा दायित्व अवश्य ते खाराव गरं तो बोले मोले फारिया आंखा प्राणी माने समाज अनि दायित्व हिसाबै खलाय इमते हेरम त बिसिया अनि नाना रोखोमनि नियम नंखाखला अनि दायित्व आं अवश्य दङ पकेसे स्ट्राइसे अवश्य सुबासंनि नाना रोखोमनि हिनानै हिनिया साकांग्लाव प्रातमा हिना साक्रातमा हिना ब्रह्मा साना इमा तो फाइन फाइ आरो कैसा ताव तमा हि संसो जाखां बनबो सामालिया इमा तमा पाते ঠিক আছে पाते एन्जॉय पुरा नि हे बनबो कैसा ताव आरो कैसा सुबासु बुरै क्लाइन थांबाय खाबले सोनो आं खाथां मारगोन हना खाथां मार खानां माने नौ केसिया तथा बृहस्पतिबार लायो दिन इर नुक खामजा हि जों खानाङै दिनै आरो स्पाइनाय माने ओंख्लाय सिनि र जों बरनो सुबासु खेरानि बागै इर तिनटा परिबार तथा नुक काइथाम खानजा नुक काइथामनो जों सुबासु खेरानि बागै इर तुइ फैजां मानै कम्बल तुइ फैजा बो पाइखला माइरं बस्ता काइथाम इर कम्बल 8 खान माइरां तुइ फैजा गला थाइताम तो थाइताम काठी थकाय बबाइखला ग्लास अबकाय जों ब्रनो सुबासुरनानि ति फैजा जों इर सिनि ताखु कखैसान ओंख्लाय बफानि बुमुंखा फैजा दनि कुमार ओंख्लाय बसाला निरन्जय त्रिपुरा बफा कखैसान त्रिपुरा ओंख्लाय बसाला आरो कायसा विवेकानंद त्रिपुरा बफा कखैसान बर 3 परिबार जों इरो जे बेनि कसक माने बेसि तुबि मियाफाना सिनि जे मथातै सिनि एनजिनि मथातै जों इरो बरन सुबासुरनानि दै फैजा सिनि जों इमाय कायै थांनाय रसियाबारि बोसोराव बाय सिनि आरो त्रिपुरा न हे बरन सुबासु खायजा एर आगे जों अनेक इरन सुबासु खायो अबाय कायै जों दिनैबो इरो सुबासु खायनानै दै फैजा ओंख्लाय जों नुखा इरो फायै इरो बिरावनि ब्रनि नुकाय थाम पुरा साइके खानजा पुरा माने मुसा करे गैस खानजा गैस फाटेजा नौ खुन करे नौ पुरा इरो माने खुनै माइ खामजा ब्रनि प्राय माइ 10-12 मन अबाय कानाय अब खाइ पेजा इरो ब्रनि नुखुं तीन ब्रनि मोंसा माने कै जों नुखा इरो फायनाय माने खौ बुखागो तुमथलिया सिनि नाइ से ब्रक कुनान दाबु नुकरै ब्रनि गभर्नमेंट ऑफ बराखे ब्रनो आसा सरै कांखा सिया भविष्यत चेष्टा खायनाय ब्रनो जाते गभर्नमेंट बासनिरनि प्रशासन दबो साइज खायनानै बागै ब्रनो नायथो ओंख्लाय आरो दाबि खायनाय जाते इ ब्रक 3 परिबारनो गाहाम कायै प्रशासन जदि नायखाय ओंख्लाय ब्रनि नो खामानि फिसा मिसा सुबासु खायखा ओंख्लाय सिनि एपेक्स बदि अफ त्रिपुरी हालक गंडा तिसानि बखाति सिन बिराद खाय तंथ जनाय आबो इरो जे इयो तुनाय रक राजनीतिक बा इयो पॉलिटिशियन न तुनाय रक ब्रनो साइज खायखा ओंख्लाय बा ब्रनो जे नौग्रक बा ब्रनि तुंथाय जे खाय रमा खाय ओंख्लाय बा सुबासु खायमा खाय ओंख्लाय जों आरो बिलाय खायसिनि इ एनजिओ तथा जों एपेक्स बदि त्रिपुरा हालक जों आरो हामजानाय हि आं बखा सुमु अच्छा इनके नरौनि जे एपेक्स बुदी और बो कम्युनिटी खबजा नरौनि अगत या एपेक्स बुदी सिनि इ एपेक्स बदि पुरा जों त्रिपुरा जमातिया देबरमा रियां हुगला अबाय के जों दारलं बपाखलाय मुसाय अबाय के जों 19टा 19टा सिनि जे इयो तंनाय
bukum bra tungnai sakma hoite rupini awai tungnai jot sing ro ek uine sing apex body of tripuri halau hi sing gonna tisa thangnai 2018 sing iro gonna tisa totha town hall sing sungsajak sing NGO তথা 3-4 বছর সং চলাই দङ ओमफ्राय जों যথেষ্ট दावफानो जों কোনো सिनि बुकुम ब्रा रगनि बायनो जों काम खायो जों যথেষ্ট फारे जों साइज खायो जाया सुया हेंख्लाय जों नायखौ बा थाइनायो जों जे जमानि जों बरावनो साइज खायो बा जायारनो जों साइज खायो संकेन्द्रने ओ एनजीओ मुठाबो कोनो पॉलिटिक्स रबाय कोनो गदाल जाग दङ ना करय एहे सिनि म ई सिनि एनजीओ बो कोनो माने एपेक्स बोर्ड ऑफ त्रिपुरा हाला कोनो राजनीतिक रबाय जों गदाल जिया सिनि नॉट पॉलिटिकल नॉट रिलीजियस सिनि म अच्छा हामबाय नरना